जाफुं बाबा, नों जायखौ बिफानि थाखाय हास्थायदोंमोन, थारैनो बे नोंनि सेराव बिफा जानानै फैमारबाय। नंगौना आयै? सोरमोनलाय? बुंलाय आयै सोरमोनलाय? मानो बावखो नों? नों गावनो माथो गावनि बिफानि थाखाय जोबोर फसायखोमादोंमोन, बेखौनो बावबाय? नों बावबायब्लालाय आं दिन्थिफैनो नोंनि बिफा गोदानखौ। रियान? हा? मासे सोमोनांथाव! आयै, थारैनो बे आंनि आफा जामारबायना? आयै, थारैनो नंमारगौ ना? फिसा, नोंनि बे सोंनायखौ आं फिननाय होआ। नोंनि आफायानो नोंनो फिननाय होगोन। नोंनि गोरबोनि खोथाखौ रायलायफैदो। बाबु, दिनैनिफ्राय नों आंखौ आफा होननानै बुं आरो दिनैनिफ्राय जाबाय नोङो आंनि फिसाला। बाबु, जेब्लायबो आं नोंसोरखौ अनगोन, नोंनि आइखौ जेब्लायबो खुसियै लाखिगोन आरो नोंनि साननायफोरखौ जेब्लायबो आं जाफुंहोगोन। बे संसाराव आंहा आरो रावबो गैला, नों आरो नोंनि आइनि अनगा। नोंनि आइखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय गोथार गोसोजों बजबबाय आरो नोंखौबो आंनि गोसो गोरबोआव आंनि असे थैनि फिसाला बायदि आं नोंखौ सानबाय। दिनैनिफ्राय नों आंनि फिसाला। दिनैनिफ्राय नोंनि सुखु दुखु, नोंनि हास्थायनाय, नोंनि प्रब्लेम, नों गासैखौबो आंनो खोन्थानो हागोन फिसा। दिनैनिफ्राय जों साथामजों गंसे नखरनि सोद्रोमा। बिदिब्ला आं दिनै जोबोर खुसि। दिनैनि खुसि बायदि आरो आंहा माब्लाबाबो जानो हानाय नङा। आंनि जिउआव गोबां थांखि दङमोन, जायनि थाखाय थाखा फैसा गैयैयाव आं आंनि थांखिफोरखौ जाफुंहोनो हायामोन। आं दिनैनिफ्राय आंनि नुनाय सिमांफोरखौ आङो जाफुंहोनो हासिगोन। थारैनो आं दिनै जोबोर हेपि। आं जोबोर बेरायनो लुबैदों। आं दिनै आंनि आफाजों आरो आंनि आइजों दिनै आङो जोबोर बेरायनो गोसो जादों। बिदिब्ला थौदो ना आइ आरो आफा, आंखौ नोंसोर गोजान जायगायाव लानानै बेरायहैदो। जोङो जोबोर इन्जय खालामगोन। थौ ना? जाफुं, नोंनिया बांद्राय जाबाय नामा? दैजि, जेबो बांद्राय जायाखै। थारैनो बियो जोबोर मोजां खोथाखौसो बुंदों। थौ बेरायनो थांनो, आंबो बेखौनो हास्थायदों। थौ दैजि, बेरायनो थांनो। नाथाय रियान, एथ'ग्राब हरखाबै बेफोरबायदि मानसिफोरनि नोजोराव एसेग्राब रंजा खुसि दिन्थिनायाबो गाज्रि। मानसिफोरा मा बुंगोन? गाज्रि बुंगोन। दिनै थांला दे। मानसिफोरनि बुंनायजोंलाय जोंहालाय मा लोब्बा इसा? मानसिफ्रालाय माखौ बुङा? मानसिफ्रा गासैखौबो बुंगोन। मानसिफोरनि बुंनायखौ खोनासङोब्ला जोङो संसाराव जेरावबो दावबायनो हानाय नङा। मानसिफोरा माखौ बुङो माखौ बुङा? मानसिफोरा नोंनि बोथिथाम ओंखाम जानायखौ नुयोब्ला नोंनि बोथिथाम ओंखाम जानायखौबो नोंखौ बुंगोन। अब्ला नों मालायफोरनि बुंनायाव नों बोथिथाम ओंखाम जानायखौबो गारगोन नामा? सानसेयावथ' जों बोथिथाम ओंखामखौथ' जाखायोआनोसै ना? इसा, बाद हो मालायनि बुंनायखौ जेबो लोब्बा दाजा। मालाया बुंगोनल'सो। मालाया जोंनि संसारखौ सुखुबो खालामफैनो हाया, दुखुबो खालामफैनो हाया। बे जोंनि सायाव। नों आं थिग थायोब्ला रावबो जेबो जोंखौ खालामनो हानाय नङा। थौ इसा, आं दङ। नों संसारनि मानसिफोरनि खोथाफोरखौ ध्यान दाहो। दिनैनिफ्राय आं नोंनि जिउआव फैबाय जेब्ला, नोंहा आरो जेबो जिंगासिनांगौनि गैया। आं नोंखौ जेब्लायबो खुसियै लाखिगोन। मालाया बुंब्लाबो आंहा जेबो अरजाया। खालि नों आंनि, आं नोंनि। आरो बेयाव नों आंखौ बुजिनो नांगोन आरो आं नोंखौ बुजिनो नांगोन। जों सानैनि गेजेराव बुजिलायनाया थायोब्लानो जोंनियाव जेबो जेंना आरो समस्या फैया। सेथियावनो बुजिलायनाय आरो मानिज्लायनाया थानो नांगौ। अब्लानो जोंखौ रावबो जेबो खालामनो हानाय नङा। थौ इसा, आं दङ बेरायनो। थौ, जेराव फिसालाया बेरायनो लुबैदों जोंखौ लानानै। आरो बेनिख्रुइ देरसिन फिसालानि जिउआव मा रंजानाय जानो हागौ? थौदो प्लिज ना आयै, थौदो। नोंसोरजोंथ' आरो बहा जाबावनो। थौदो बिदिब्लालाय। नोंसोर जेरावनो लाङो बेयावनो थांफानोसैल' आङो। दैजि, आं बे खोथाखौ सिगाङावनो सानखादोंमोन जे आबैखौ लांनाया मोजां जानाय नङा होननानै। आबैखौ लानानै माब्लाबा न'खराव नांलाय खमलाया जागोन होननानै आङो सानखाथारदोंमोन। बिनिखायनो आङो आबै रानिखौ न'आवनो लाखिनो होननानै सानखादोंमोन। दा नोंसोरनो लांथाबबाय। दा आरो हनै बेफोरबायदि खोथासो खोनासंनो नांबाय। आयै, आं थांफिननांगौ जायोब्लाबो आं हारसिंल' थांसिगोन। आं रानिखौ लांफाला आयै। औ, आं थिनहरखाला रानिखौ। आं बेयावनो लाखिनोसै। नांगौ गोनांथि जायोब्ला आं बे न'खरनिफ्रायनो आंनि फिसाखौ आं बिलाइ हरगोन। थेवबो आं बै न'खराव हरला। बिमा बिफानि दायाव बे उन्दै गथ'खौलाय मानोथो रायनांगौ जाखो एथ'ग्राब गाज्रि? आंबो खोनानानै गोसोखौ हामा मोनदों। खोनासंलाय जोमै, नोंसोर न'आव थाथ' दे आरो मोसौ बोरमा दाउ अमाफोरखौ एसे नोजोर नाय। आं इसानि न'आव थांनानै फैनो। जागोन दे। दे दैजि थाथ', आं थाबैनो फैगोन। आयै, ओमफ्राय आं मोनसे खोथा सानबाबो सानख'नो हाला। आब' इसाखौथ' आङो रियानो गथायनानै होबाय।
दाथ' रियानाथ' आंनि बिगुमैसो जाबाय। नाथाय सानसे समाव रियाना आंनि फिसायमोन, दा बिहा आंनि बिगुमै जाबाय। दा आं बेखौ माबायदि बिगुमै होनानै लिंगोन आयै? आं बेजों माबायदि नुजागोन? बिगुमै आरो बिबोनांनि सोमोन्दोआ जेसेबां गोथौ थायो बेबायदिथ' आं माब्लाबाबो जानो हानाय नङा। आयै, आं माबोरै मा खालामगोनथाय? आं माबायदि नुजागोन? माबायदि बिगुमै लिंगोन? आरो गावनि बिब'जों आं माबायदि सुखु दुखु रायलायगोन बिनि सिगाङाव आं जेबोखौनो साननानै मोनासै। आंनि खाफालाव मानो बिदि जाखो आयै? आं माबोरै मा खालामनांगौथाय? दाबायदियाव नुबाबो आङो ना दलदैनो गसंनानै दलदैनो फैफिनो, ना बिगुमै होननानै आङो बेखौ गनायनो? आयै, आं जा बोरैबा मोनबाय। आं जेबो साननानैनो मोनासै। आं मा खालामनांगौ? बिगुमै नालाय बिगुमै बायदिल' रायलाय आरो बिनि बारगा एसेबो बारा गोजौआव दाथां। माबा मोनसे खोथा रायलायनांगौ थब्ल' थब्लां रायलायदो, माबा मोनसे होनांगौ थब्लं थाब्लां होदो आरो बास गाबागाव। आरो बांद्राय सिथाब सिथाब थानो नाङा, जे बिजों थानो नाङा होननानै गावनि बिब'खौबो दे बारा खाथिर खालामनाङा, आं बेखौ होनाखै। नोंनि बिब'जों नोङो जोबोर मोजाङै थानो नांगोन, जेराव गावनि असे थैनि बिनानाव नङाब्लाबो बिजावजालिनि बिब' बिनानावसो नोंसोरो, गावनि थैनि असे नङा। दानि जुगाव गावनि थैनि असे बिब' बिनानावफोरानो बेफोरबायदि मदद खालामज्लाया। नाथाय इसोरा नोंखौ बेसेबां मदद खालामदों। नों इसोरखौ जोबोर मानिनो नांगोन आरो नों इसोरखौ जोबोर अननो नांगोन। आं जोबोर गोसोखाङो सम एखनब्ला, जेरै आब' सोरांस्रियाबो आंखौ जोबोर मदद खालामो, बेबायदिनो इसायाबो नोंखौ जोबोर मदद खालामो। थारैनो आंबो बेबायदि बिजावजालि मोनो आरो बेसेबां खाफाल नांगोन, आरो नोंबो बेबायदि बिब' मोनो बेसेबां खाफाल नांगोन। थारैनो दिनै आब' सोरांस्रि आरो इसा थानायखायसो नों आरो आं दाबोसिम बेसिम थांनानै दङ खोमा। दैजि, एथ' फन हरदों आं नोंनियाव, मानो मबाइलखौ रिसिभ खालामा नोङो? आरे जावैसो, माथो नों बहाबासो दंहैयोमोन नालाय? औ आयै, आं गुबुन जायगायावसो दङमोन। दैजिनाव फन हरगासिनो दैजिया फनखौनो रिसिभ खालामा। फाग्ला बायदि होसोबोबाय आं बेखौनो। हैलायथो, ओमफ्राय बुंदों बियो बाम्बुलाजों जेबो जायाखै होननानै। दालाय मानोथो हनै जावैसोआनो बुंबायलाय? मानो बिदि नोंलाय गोजानाव थानाय मानसिफोरखौ बेबायदि खालामो नामा? आं बोरै रिसिभ खालामनो नोंनि फनखौ? आं मबाइलखौनो लाबोआखै। आं मबाइलखौ न'आवनो गारबोदों। आं मबाइल लाबोआखैथ'। आरो नों फन हरदों ना मादों आं बोरै मोन्थिनो? आरो नोंलाय मानोथो होसोबोनांगौ जाखो? मानो होसोबोनांगौसो होनदों नोङो? नों आंनि हिन्जाव, नोंनि थाखाय आंहा सिन्था दङ। हाजार बार फन हरबाय, नों रिसिभ खालामाखै। आं नोंखौ होसोबोआब्लालाय माखौथो होसोबोनांगौ जाखो? बेबायदि खालामो नामा? नों मबाइल लाबोआखै, न'आव रावनिबो मबाइल गैया नामा? खनसेथ' फन हरनो हायोना नोङो? बेसेबां खाराव माराव होसोबोदों आङो। थौ न'आव जल्दि। खोनासंलाय जावैसो, आं फिसाजोखौनो हरनो बोरैबासो मोनबाय। नोंबो गोजानाव थांगोन। माथो नोंसानि आइयालाय फिसाजोखौ आरो फिसौखौ जोबोर नासयथारोनो। बेबायदियावलाय आं माबोरै दोनहरनांगौ जाखो दे? नोंबो न'आव थाया। मालाबा जुदि बुथारखोमानानै दोनोब्ला मा जानांगौ दे? आयै, नों बुंनाय बायदिबो एथ'ग्राब गोरलैयै बेफोरबायदि जानो हाया। आयै, आं दानो फिसाजोखौ आरो हिन्जावखौ जेराव आं कम्पानियाव खामानि मावो आं बेयावनो लानानै थांनोसै। थौदो दैजि, आंजों लोगोसे थौदो। नै आइ, जावैसो बुंनाया मोजाङानो जाबाय। जेराव नों एथ' जिंगासिनानै दंखायोमोन जे रियानखौ लानानै, दा मालाय रियान मोना गावसोर बिसि बिसाय आलो गोजोनै थासिगोन। नोंबो होजों आलो गोजोनैनो थाहैदो। मेगनजों मेगन नुलायबाय थायोब्ला मा समाव मा जाफिनगोन जेबो मिथिनो हानाय नङा। बेनिखायनो नोङो फिसाखौ लानानै आराम हौवाजोंनो थाहैदो। औ बाम्बुला, नों आंखौ जुदि होजों लानानै थाङोब्लासो आं थांगोन। आरो नों जुदि जोंखौ नागारनानै हारसिं थांफिनोब्ला आं हले थाङा। आइया जोंखौ गोबां नासयो, गोबां रायो। नोंथ' बुंलांदोंमोन आइखौ जोंखौ अन, जोंखौ मोजाङै नासयनो नाङा होननानै। साननैसोल', दाथ' आइया जोंखौ गोबां नासयग्रा जाबाय। नों लांफायोब्ला थांनोसै आरो नों जुदि लांफायाब्ला आं बेयावनो थानोसै। आं थाङाब्लाबो नोंनि न'आव। आं नोंखौ बेनिफ्रायनो लानानै थांनोसै। थौदो। रानियालाय? दङ, थौदो बिदिब्ला।